लोगोफोर गोदौगासिनो आंनिया अनलाजों अमा आथिंजों ओंख्रिया आरो गेजेराव ओरै बेयाव होबाय साखाखौ बै माबानिया औवानिया साखाया बाय नारना सालायहोनाय बोनाया जोबोर हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आङो दायो अनलाजों अमा बेदर संनो नागिरदों आरो नायलांबाय थादों नोंथांमोनाबो एक्चुअलि अमा आथिं आरो अमा आथिंजों आं अनलाजों माबोरै संगोन नायलांबाय थादों होनबा लोगोफोर अमा आथिंजों अनलाजों संनो नागिरदों आङो ओमफ्राय गोदाबाय आरो आङो नै गोदाना लागोनसै फिसा फिसा लोगोफोर आङो माखासे गोदाखांखाबायमोन आरो ओमफ्राय नै आङो दायो आरो माखासे थाबावनायखौ गोदागासिनो आरो लोगोफोर एक्चुअलि आङो बेदरखौ सिगाङावनो दसे रुनानै लाखांखाबायमोन आरो एसे मैला मैलिफ्रा खारथों होननानै बाहेरानि अमा नालाय ओंखायनो एसे रुनानै लाग्रोनो होननानै रुखांखाबायमोन आरो आङो ओमफ्राय दा गुसु जानानै बेखौ गोदाबाय आरो आरामसे सुनानै गोदाखांबाय नै लोगोफोर आङो दायो बेदरखौ आरामनो बाबाया बाजाराव मैगं लाना फैबाय दिनै बुधबार नालाय बान्दा कबि फान्थावखौ बाथोन देनोसै सापातिसो आङो अनलाखौ सोमनानै सुनानै आरो माबानानै दोनखाबाय आरो नै रानबाय ग्राइन्डाराव होनानै संनोसै उनना लाग्रोनोसै बेनि उनाव संनोसै नै लोगोफोर आङो उनखांबायमोन आरो ओमफ्राय संनोसैयानोमोन आरो आङो बेदरखौ ओमफ्राय हासबेन्डआ बेदरखौ एसे फोराननोसै फोरानबा साबसिन जागोन होननानै अराव लांबाय आरो फोराननो होननानै लोगो अमा बेदरखौ फोरानस्रोनोसै आरो फोराननानै संनोसै फोरानबाय जाथ'वाखै र' फान्थावबो सावदों जासेयाबो सिथा मामियाबो माबेयै बै सोना होबाव गलखौ गथाखौ आया हनै अबखौ नांगौ अबखौ सलायखौ थाथायखौ थाथायखौ जेबो होनबायलै नाङा बेखौ ए गामि थां ओंखारलाखिसै आइ फिसा थांसै बै फाथिनाखौ सोना हरबाय फाथिनाखौ अरानो जायासै बे माबाजोंना दिनै गोथै गारदेरनायनि दाउसा हाथारदों ओंखायनो लेट जाबाय न' आरि सुनानै अ मामा सरफोर थांना फैखो नै थाबायहैगासिनो मामा सान्दुंथिं थांनाङा दे होहैथां
बेदांदांनो एफा गोजाननिफ्राय होयो नामा दाउ होनाया जाहांबाय नोंथाङा बेसि हयसोरे गिसि जाबाथाय बै फान्थावखौ सोना हरनांगौब्रा बिदिखौनो होनांगौ आं बिदि नुनानैथ' अनला जानो लुबैनानै जोंनि हाबायाव आया गोथावसिन माथो जोंनि हाबायाव दालाय अनलाजों अमाजों होआखैमोन अमा गोरान गोथाव जादोंब्रा गोथांसो गोरान गोथावसिन जासिगोनब्रा मिलौसिगोन देसिखौ मोदोमबायना आराम रुदबलायबावनानै फोरानबावबायसो फान्थाव बाथोनजों अनलाजों अमा आथिं गोरान अमा बेफार खालामबा मोजां हा मोनजायोबो अमाल' नङाब्रा दाउफ्राबो मोजां दाउफोरखौबो मोनजायोना होनाय मा खामफ्लायानो खहेसो दे जिरायलायसै दे जिरायदो आंनि खामफ्लायसो मोनजायो दामे खर'सिनियाव होनाय आगोलाव बिमाय होनाय आमाय होनाय उन्दैयाव फिसाजो जिरायनो मोनबाय नै बिफानि खामफ्लायाव नै इयो बे खामफ्लाया बेनिमोननो खानाय सिननायाव होनाय आसोलाय खानाय गोलाव लायबावोमोन उन्दैयाव हिनजाव बायदिसो नुयोमोन बेखौ हिनजाव बायदि आयौ आरसि बोसोरनि खामफ्लाय बेयाव साखा होनानै सालायबाय थानानै गावदों बान्द्रखाथार उन्दैनिफ्रायनो बेयाव होबाय साखाखौ बै माबानिया औवानिया साखाया ओबाय नारनानै सालायबाय थानाय बोनाया जोङो बिराद दुस्थ' खाथारमोननो ओंखायनो फिसाजोआ नै लुखुर लाखार बेनोसै फिसाजोखौ जि दसेखौनो नायाब्रा बियो गावहाबा एक नाम्बारमोन ओमफ्राय दुस्थ' जाथारबायलै मा नोङो होनबाय थायो फिसाजोखौबो गावहाथ' ट्रिपोल दुस्थ'मोन बयबो खिन्थायो आंनो जासिगोन नामा बैसो बुस्थुआसो बेलथायनांसिगौ नै जा साइज जाबाय नैबे आथिंखौ होगोन आरो सिनायखायो नै आथिंखौ जा मोजां बेदरा बेखौ अनलायाव होनसै नै आङो दायो संनाय स्टार्ट खालामबाय दे लोगोफोर आं थाव होनानै सामब्राम एवखाबाय ओमफ्राय नै दायो बेदरखौ होनानै दसे एवग्रोनोसै आरो संख्रै हालदै हरनोसै आरो लोगोफोर आं खारै होनोसै नै खारैखौ दसे होनोसै आं मानो होनबा अमा बेदरा आथिं नालाय बिराद गोरा जागोन बिनि थाखायनो थाब रुइनायनि खारैजों एवग्रोनोसै आरो दसे एक्सुवेलि आङो थावखौ सामब्राम खामनो आन्थाल' होदों आरो दसे संग्रोनोसै बेजोंनो खारैजोंनो बेनि उनाव दै होनानै गोदौ होनोसै दै होबाय लोगोफोर नै दै गुदुंखाखौ होबाय आरो आङो थाब गोदौनायनि बेसेबा गोबावजों दिनैसो अनलाजों अमा जादों दैखौ ओंखायनो एसे बुरजा होखानानै दोनबाय आरो गोदौथोंसै दसे सासे जागासिनो मालाय अमा सावनायजों दरसे मोनजाया दरसे मोनजाया जादोब्रा मामिया नुबा दानो जालायथारगोन होथ'लालै आं मामिनो गथ'आ खिजाबायना गोसोआनो
आंबो ओंखाम जायाखै आं खेबसेनो अनला मोनबासो जानोसै नै ओंख्रिया गोदौबाय ओमफ्राय आङो दायो अनखौ होसननोसै आरो नै आङो माबायदि होसनो दैजोंसो लगायग्रोयो आं एसे लगायग्रोनोसै नङाबा फिथर थानो नागिरो ना बेखौ एसे गोबाव गोदौ होखाबाय आरो अमाखौ थाब रुइनायनि लोगोफोर गोदौगासिनो आंनिया अनलाजों अमा आथिंजों ओंख्रिया आरो जा मोजां रुइबाय दे बेदरा गोबाव संथारबायना आङो दैखौ बुरजा होनानै एसे गोदौबावगोन आङो 5-10 मिनिटसो आङो सामब्राम गुफुरजों हाइजें हरनोसै आरो संगासिनो लोगोफोर नै मोनसिगोनानो मोनबाथाय जानोसैबो आरो आङो फान्थाव बाथोनबो सिफ्लेखांबाय आरो फान्थाव बाथोन सिफ्लेना दोनबाय ओमफ्राय दुन्दियाबो सुना लाखाबाय अनलायाव होनो थाखाय जा मोजां गोदौखाबाय नै ग्लब ग्लबनो मोनबाय नै लोगोफोर फाइनालि मोनबाय आं दुन्दिया हरबाय संख्रिबो साखिनायबाय बिराद गोथाव जाबाय आरो बांद्राय सिथोब सिथोबबाबो दा गोजां बोथोर ना दसेनो लाथाखायो ओंखायनो आं बांद्राय आथा आथा खालामला आरो लोगोफोरनो ओरैबायदि गोथाव जाबाय ना नांला थांसै माथो खालामबावनो गोथाव नुखाय लोगोफोर जानोसै आंहा एसे लाखावखाबाय नै फान्थाव बानलुखौ एसे लाबाय आं बानलु गोसा जाथारदों नालाय बारा जाला बेनो एसे गोसा जाखादों आरो एसे ज्रोम जाखादों